हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेडिएन दारि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। दायो मेगनहाय जादों जादों दावराव जाबाय थादोंमोन ना, दा आंना फिसानासो जाना होबाय आरो। नायनि मा मेगना ओरै नाहरलाय सिंजों ओरै नायफिन। आइ फिसा आयै सना गोजा जागासिनो दं, मोखि खिलायलाय बुलायलायदों मेगना। सायो मा सायो, गाबा गाबा साया, मुलि होगोन ना। मेगना गोजा जादों, मेगन हायै मेगन हायै मेगन हायै। दाना जोंनावसो फैमारबाय मेगन हायैया। बिमाय उन्दैनावबो जादों, बिमाय गिदिरनावबो जादों, आरो दा मामिनाव जाबाय। ओमफ्राय आंहाबो एसे बोरैबा बोरैबासो मोनहांगासिनो, आंहाबो जागोन नामाथाय। दलथामा मामि नोंहा मेगना सायो सना? साया? सायो, मुलि होदों। गागोन ना थाब? दांनाङा दांनाङा दांनाङा, दा मुलि होबानो गागोन मा। स्कुलाव थाङाखै नोङो मा? मेगन हायै गाबा थांगोन दे स्कुलाव, दे मेगन हायै गाबा थांगोन दे स्कुलाव। थेथे जालायदों फिसाया अन्थाव बाथाव। गागोन दे मा, दे थाब गागोन। नों गिया नामा? नों मुलिखौ होयो ना? लोगोफोर नै मुलिया नैबेजोंल' गायो जाहैदों, बेजों थाब गायो, सिफ्लक सिफ्ला बेजों थाब गायो। ओमफ्राय बे मुलिखौ फार्मासिस्टफ्रा हरनोनो नागिरलाबाया, दाम खम ना बुस्थुआबो, बेजों गायोनो। ओमफ्राय बे मुलिखौ फार्मासिस्टफ्रा हरनो नागिरलाबाया, मानो होनोबा दाम खम ना, बेखौल' बायदोंना बयबो, बेजोंल' गादों होनदों आरो। बे लोगोफोर मेगन हायैनि मुलिया नैबेनो, आब'मोना न'खरैनो बेजों गादों। ओमफ्राय आरो दस्रा आब'नि लोगोफोरनाबो जादोंमोन, बिसोरनाबो बे मुलिजों गादोंनो, दस्रा मुलि होनाया दस्रा मुलिजों गायाखैनो। ओमफ्राय फार्मासि आलाया होनबाय आरोखि ना, जों बिबाय सिफ्लक मुलि दंना आइ ड्रप होनबाय, ओमफ्राय गैया होनबाय फार्स्टआव, दस्रा दङ होनबाय बिदि बिदि। ओमफ्राय दाना उनावहाय जों होनबाय ओहो जोंनो सिफ्लकसो नांगौ, 17 थाखा ना दामा खम ना, ओमफ्राय बेखौल' बायो जाहैदों मानसिफ्रा। ओमफ्राय फार्मासिस्टआ थगायबावबाय गैया। ओमफ्राय उनाव होमबालाय नांला दस्राखौ लांदो होनबाय आरो। ओमफ्राय जों होनबाय होमबा दस्राखौ नाङा, जोंनो सिफ्लकखौनो नांगौ, जों दस्रायाव लायनोसै होननानै थांबाय जों। ओमफ्राय दाना उनावहाय मा जाखो, दङ दङ नै नै मोनबाय होनब्लाबावबाय दाना। मानो होनबा बे दाम खम नालाय, ओंखायनो बेखौ बारा सेल खालामना गावस्रा बे अभार सेल जाबाय नालाय, ओंखायनो बेखौ दोनखोमायो आरो, दस्राखौथ' बाया नालाय। मुलिया गोलावखा बे एक्सट्रा, दस्राफ्रा गुसुं गुसुं जायो, बे गोलावथार मुलिया। 17 थाखाल' लायो लोगोफोर। नै दामा नै लोगोफोर दामा, ओमफ्राय 17 थाखाल' लायो। ओमफ्राय साइजआबो बे गोलावखा, आलगाखा दस्राफोरनिफ्राय, दस्राफ्रा थुमफ्रु थुमफ्रु जायो। ओमफ्राय अखाबो बिराद हादोंना, खबराबो सिजोब्बाय नै। दायो जाबाथ' स्कुलाव दाफैहैयोना, ओंखायनो आं लाङाखिसै स्कुलावहाय।